खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो संयुक्त किसान मोर्चा SKM नि दैदेननायाव मोन 40 आबादारि आफादा दिनै भारत बन्द फोसावदों मोनथाम आबादारि बिलखौ इन्डियानि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा गनायथि होनाया दिनै बोसोरसे आबुं जाबाय बे मोनथाम बिलनि हेंथायैनो सोमावसारनो थाखाय भारत बन्द फोसावनाय जादों दिनैनि बे बन्दखौ गोबां बेरेखा राजखान्थि दोलोफोरजों लोगोसे समाजनि गुबुन गुबुन आफादफोराबो मदद होदों जेरै कंग्रेस आम आदमी पार्टी CPI DMK RJD बेनि अनगायैबो पान्जाब केराला आन्ध्र प्रदेश आरो तामिलनाडु सरकाराबो मदद होदों बेफोरनि अनगायैबो अल इन्डिया बैंक अफिसार्स कन्फेडारेशन मटर श्रमिक आरो गोबां आफादफोरानो बे बन्दखौ मदद होगोन दिनैनि भारत बन्दखौ फुंबिलि 6 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम बन्द फोसावदों सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्ट अफिसफोर हाथाइ बाजार फेक्टरि स्कुल कलेज आरो जायखिजाया सोलोंथाइ फसंथानफोर गारि मटर बायदिफोरखौ बन्द फोसावदों नाथाय इमारजेन्सि सार्भिस जेरै हस्पिटाल मेडिकेल स्टोर बेफोरो गेवनाय थागोन दिनैनि भारत बन्दआ बबेबा रायजोआव गोख्रोङै फालिजानो हागौ आरो बबेबा रायजोआव गोख्रोङै फालिजायाबो जानो हागौ बेनिखायनो आसाम मटर श्रमिक सन्थायाबो बे बन्दखौ मदद होनानै आसामाव साखा बन्द फोसावदों आरो गावसोरनि माखासे दाबिफोरखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ मटर श्रमिक सन्थानि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनो थाखाय खावलायदों बाक्सायाव सानै ड्राग्स फालांगिरि हमनो हादों आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद फालांगि खालामनाय आरो बाहायनायनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायावनो बाक्सा पुलिसा सिमलानिफ्राय सानै ड्राग्स फालांगिरिखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों मुङा फारियै सन्जु ब्रह्म आरो सोगोमसार ब्रह्म बिसोर सानैनिफ्राय ब्राउन सुगार थानाय मोन 14 आबुं थेमाखौ हमनो हादों बेनि अनगायैबो मबाइल फन लेपटप सिरिन्ज आरो गंसे AS 1587799 नंनि गंसे बाइकखौ हमनो हादों BTC सोरखारा सिनियर सिटिजेनफोरनि फाहामथायनि थाखाय न' थांनानै देहा फाहामथायनि सिबिथाय होगोन बेखौ बुंथिदों EM अरुप कुमार दे बिथाङा गुबुन गुबुन बिफानफोराव साख्रि मावनानै आजिरा मोननाय गागि नोगोरारिफोर आरो ओनसोलनि सानसुबै मेलेमजिबिफोरनि जथाय गौथुम सिनियर सिटिजेन फरामा मैया क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्स खाथियाव मोनसे गोदानै मावफुलि बेखेवदों बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव गुवारै सावरायज्लायनाय हाबाफारि बानजायो बे हाबाफारियाव BTCनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी EM अरुप कुमार दे बिथांमोनहा बाहागो लादोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो EM अरुप कुमार दे बिथाङा बुंथियो दि सिनियर सिटिजेनफोरनि फाहामथायनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावनानै होगोन फन हरोब्लानो सासे डक्टर सासे नार्स सासे फार्मासिस्ट आरो सासे टेकनिशियानफोरा न' थांनानै बेसेन नाङै फाहामथाय होगोन जेरै सुगार टेस्ट खालामनाय जागोन BP टेस्ट खालामनाय जागोन सिम्पटम हिसाबै थै लागोन आरो लेबरेटरियाव लांनानै ब्लाड टेस्टनि रिपर्टखौ WhatsAppनि गेजेरजों दैथायहरगोन होननानै फोरमायथियो अरुप कुमार दे बिथाङा बेनि अनगायैबो सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय क'क्राझाराव गंसे न'बो लुनानै होनाय जागोन बे न'आव बिथांमोनहा फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गेलेनो हागोन बिजाब फरायनो हागोन दामग्रा देग्रा दामफैनो हागोन बायदि बायदि खाबु खालामनानै होगोन होननानै बुंथिबावो बिथाङा गुवाहाटीनि SRP अफिसनि खाथि पान्डुघाटआव बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांनानै 4 फरायसानि जिउ खहा रिपर्टनि बायदिब्ला हाई स्कुलाव फरायनाय फरायसाफोरा टिउसन जोबखांनायनि उनाव गुवाहाटीनि SRP अफिसनि खाथि पान्डुघाट बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांदोंमोन उनाव पान्डुघाटनि माखासे सुबुंफोरा बुरलुंबुथुर दैमा जिङाव बेग सेन्देल बायदि बायदिखौ नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरदोंमोन आरो नायबिजिरनायनि गेजेरजों हमनो हादोंमोन फरायसाफोरा दैमायाव दुगैनाय समाव फट' खेबनानै ससियेल मिडियाआवबो हगारदोंमोन नाथाय न' फारसे गिदिंबोफिनाखैमोन उनाव NDRF आरो SDRF लेंहरनानै बुरलुंबुथुर दैमायाव नागिरनानै साथामनि गोथै देहाखौ बोखांनो हादों आरो सासेनि गोथै देहाखौ दासिमबो बोखांनो हाथ'वाखै गोथै देहा बोखांनो हानाय साथाम फरायसानि मुङा दीप सरकार देल शेख आरो जित दास अबिनाश दासनि गोथै देहाखौ दासिमबो बोखांनो हानाय जाथ'वाखै दरं जिल्लानि सिपाझारनि दलपुरनि गरुखुथियाव जानाय जाथायखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायाव हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव दावराव दावसि आसामनि हिन्दु युवा छात्र परिषदआ आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव दखल खालामनानै थानायफोरखौ थाबैनो होखारजोबनो थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों आरो बुंथियो दि बिसोरना बेनि अनगायैबो गोबां हा-हु दङ नाथाय बे हायाव गुबैयै बांलादेशनिफ्राय फैनायफोरासो दखल खालामनानै थाफैयो बेनिखायनो बिसोरखौ होखारनाया गोनांथार होननानै दाबि खालामदों आसामनि हिन्दु युवा छात्र परिषदआ
गुबुन फारसेथिं होखारनायनि हेंथायै आसामनि दाब दाब जायगायाव आमसुआ सोमावसारदों। आमसुफोरनि सोमावसारनायखौ मदद होदों बेरेखा दोलोआबो। होखारजानायफोरनि थासारिखौ बेरेखा दोलोनि गासै मोनद' हानजाया खौरां लाहैनानै दुखु फोरमायथिदों। बिथांमोना बुंथिदों दि बिथांमोनहाबो होखारनायनि हेंथा नङा, नाथाय जौसिन बिजिरसालिया बिथोन होनाय बायदियै कभिड-19नि समाव बेफोरखौ मावनो नाङामोन आरो होखारजानायफोरनि थाखाय जानाय लोंनाय थानाय फाहामथायनि खाबु खालामनानै होनो नांगौमोन होननानै गिबि मन्थ्रिनिसिम खावलायो बिथाङा। गुबुन फारसेथिं रायजो दलनि गाहाय अखिल गगৈ बिथाङाबो बुंथियो दि आसामाव बेबायदि थासारि सोमजिनायनि थाखायनो गुबुन गुबुन जायगाफोराव आसामा लाजिनो गोनां जादों, सावरायजानो गोनां जादों आरो टार्गेट खालामजानो गोनां जादों। जाथायखौ लानानै डिसि एसपिखौ सासपेन्ड खालामनो दाबि खालामालासे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो हमनांगौ, मानोना बिथांनि थिननायावनो आसामाव बुथारनाय जाथाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो अखिल गगै बिथाङा। गुरुकुटियाव जानाय बे थासारिनि थाखायनो आसामाव हिन्दु आरो मुस्लिमफोरनि गेजेराव गावस्रालायनाय लाबोनायनि थाखायबो गोख्रोङै सोंखारियो बिथाङा। मख'नो गोनांदि गुरुकुटियाव 500 बिघा सोरखारि हायाव दखल खालामनानै रायजो जाबोनाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय आसाम केबिनेटआव गनायथि होदोंमोन आरो 500 बिघा सोरखारि हाखौ आबादथिलि खालामनाय जागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदोंमोन। आसाम केबिनेटआव होखारनायनि गनायथि मोननायनि उनावनो गुरुकुटिनि 500 बिघा सोरखारि हायाव दखल खालामनानै रायजो जाबोनाय सुबुंफोरखौ आसाम पुलिसा होखारनाय हाबाफारिखौ मावदों आरो बे जाथायाव दासिम 2 थागिबिनि जिउ खहा जाबाय आरो गोबाङानो जोखोम जाबाय। गरेस्वर जौगाथाय खोन्दोनि बिफानारि मावथिफोरा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि बिथोनखौ मानियाखै। थांनाय सनिबारखालि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गरेस्वर जौगाथाय खोन्दोनि मावनाय दांनायखौ मिथिनो थाखाय गरेस्वरनि कलागुरु बिष्णु राभा नब्लाङाव मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन। नाथाय गरेस्वर जौगाथाय खोन्दोनि सिङाव थानाय गासै मोन 19 भिसिडिसिनि खामानिखौ गोजोननाय मोनाखैमोन बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बेनिखायनो रबिबारखालि मावख'आ बन्द थायोब्लाबो जौगाथाय खोन्दोनि मावनाय दांनायखौ गोजोननाय मोनि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम जौगाथाय खोन्दोनि बिफानारि मावथिफोरखौ मावख'आव नुजाथिफैनानै मावनायनि फारिखौ गथायनो थाखाय बिथोन होदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि बिथोनखौ रावबो फालियालासे फुंनि 7 रिंगानि जायगायाव फुंनि 9 रिंगायावसो मावख'आव नुजाफैदों आरो मावख'आव नुजाफैनो हायैनि जाहोनखौ बिथांमोनहा सोरबा खर' सानाय, गारि गाज्रि जानाय, थांलाय फैलायनि राहा गैया बायदि बायदि जेंना फोरमायथिनानै लादों बिथांमोनहा। गुबुन फारसेथिं गरेस्वरनि एमसिएलए पबित्र कुमार बर'खौ मावफारियाफोरनि फैनायखौ नायनायनि बिबानखौ होदोंमोनब्लाबो बिथाङा गावनो 11 रिंगायावसो अफिसाव नुजाथिफैदों होननानै खौरां मोननाय जादों। रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि थाखाय सोमावसारनायजों जेबो सोलायहोनो हानाय नङा, बेखौ बुंथियो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। दासान्दि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिभिफोरखौ उदां खालामनायनि दाबिजों सोमावसारनाय हाबाफारि लागासिनो दङ। बेनि सायाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथियो दि बेबायदि सोमावसारनायजों जेबो सोलाय सोल' खालामनो हानाय नङा। बिथाङा बुंथिबावो दि आयेननि गेजेरजोंसो थांनो नांगोन। आयेना मोनसे डिसिसन होयोब्लानो आसाम सोरखारा जेबो हेंथा होनाय नङा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनि थाखाय जयै गोरोबनानै खामानि मावोब्लासो मोजां फिथाइ मोननो हागोन। सोरखौबा दुखु होनानै, सोरखौबा रागा फोजोंनानै आरो सोरखौबा सोंखारिनानै मोजां फिथाइ मोननो हानाय नङा होननानैबो फोरमायथियो बिथां उरखावगोरा ब्रह्मआ। मख'नो गोनांदि आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनि बिधानसभा बियाब सापागुरिनि रायजो राजाफोरनि दुखु सुखुनि खौरां लानो थाखाय मैया दावबायहैदोंमोन। बेयावनो बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।